माने नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन नोंथाङा निश्चय मिथिखागोन जोंहा दयजा फुङाव मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरोना लोगोफोर बै बिनानावमोननि भिडिअ ससे फैबावबाय नोंथांमोना नायनो हागोन लोगोसेयै दाबायदि समाव जों बेफोरबायदि भिडिअखौ नायनो सुखुवा नङा होमबा लोगोफोर थेवबो आं होनाय जागोन नोंथांमोना ससे भिडिअखौ नायग्रोदो होमबानो नोंथांमोना बुजिगोन नों माने उदालगुरिनि आदा आं बेखौ बबे जायगानि नोंसोर दावहारु आंखौ जबरदस्ति खालामदों सयथिबा आब' मिथिबाय मा नाम बियो होनदों मिथिबायना ओइलाय नुवाखै नाय आब' ओरैजाय सुब सुब होनदों ओइनि नाय सयथिबो भिडिअ कल खालाम भिडिअ लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निश्चय मिथिखाबाय जानो हागौ बिनि सायाव फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबा जाबाय लोगोफोर दिनैनि थासारिया बोरै बेखौ रायलायनानै लोगोफोर दै आरो बैफोर गथ'फोरा मानि थाखाय बेफोरबायदि बारे बारे जाबाय थादों नङा होमबा लोगोफोर जोंहा बुंनो थाङोब्ला गाइडलाइन जेरै गाइडलाइन दंमोन जेरै हमना ला बिमा बिफा गथ'खौ खांनानै बेफोरबायदि आलाय सिलाय 15 बोसोरावनो जिनाहारि खालामजानाय एबा 500 फैसायावनो माने गावनि अंग बा गावनि देहा सोलेरखौ फाननाय नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने जानायखौ नुनो मोन्दों जों मेन माबाखौ नोजोर होनांगोन बिमा बिफा जायबायदि गथ'खौ खांनानै गावसोर माने नोजोर होनो हायाखै नङा होमबा लोगोफोर बेखौसो आं बुंगोन आरो बै गथ'आ माने अदालगुरिनिबो दं होनना बुंदो दै अदालगुरिनि सासे दङ लोगोसे सासेयाथ' बैग्रिबारिनि होनना बुंदो नाम साम खोन्थाजोबदो बिसोर माने अरुणाचलाव जादों आरो लोगोसेयै पबित्रबो दं होनना बुंदों मानोना पबित्रखौबो माने खैथा होननानै माने सुप खुगाजों सुप होननायखौ माने नुनायखौ नुनो मोनदों आरो लोगोसे बिसोर माने खानाय हमनानै बोस्लिं बोस्ला बुलाय खुलाय जानायखौ नुनो मोन्दों बेबो मालाय जायगा अरुणाचलाव दिनैसिम जोंनिया हारिया अलखदाव गोलैनानै दं नोंसोरबो मबाइलनि थ्रुयै फंफा फंनै बाथ्रा बुंनो हायो दै नानिमोनखौ बुंदां नाथाय बिसोर मा खालामदो दा नोंसोरो इमान स्कुलाव थांबाय थानाय गथ'फोरा दानिफ्रायनो आथोन गेलेनो सेक्स गेलेनो ओरैबायदि लासिं सिं बिदा फंबायनि बिमा बिफानि माने महर मोखां जिखुनु जाथि बंख'नि जिखुनु बर' हारिनि लासिं सिं खालामनाय जाबाय दै नोंसोरो बेफोरबायदि नङा आरोना बेफोरबायदि खालामनाङा माने समाजनि थाखाय आनलिगेल जायो बेफोर माने एसे बिसार जानांगौ गामिनि जे दैदेनगिरि आफादगिरि जिखुनु नेहाथारि थायो गामि सिबियारि गामि सलायग्रा नङा होमबा लोगोफोर गामिनि बायदि बिसोरनिखौ साइथिं माने दायफोरखौ बिसार खालामनांगौ आरो लोगोसे आरो बिसोरनि जायबायदि पबित्र होनदों बर' ना गुबुन हारि बेखौबो माने हमनानै मिटिं खालामनांगौ लोगोसे जुरिमाना खालामनांगौ रेप केस रखम जादों ना बुस्थुआ एमारजेन्सि फेनखौ बख'नानै जिनाहारि खालामदों होनना बुंदों आरो सैथोआ मा दाया सोर नोंथांमोना निश्चय मिथिखागोन नोंथांमोना बे बिसारखौ खालामनो हायोब्ला मोजां जागोन आरोना बै जायबायदि गामियाव बुंदों बेखौ बुंहरदो दै जायबायदि गामिनि बै गथ' सानैया बेखौ माने हमना लाबोनानै बै पबित्रखौबो हमना लाबोना सरि बै माबाखौबो दावहारुखौबो हमना लाबोनानै बेयाव माने बिसार खालामोब्ला मोजां जागोन आरो लोगोफोर जोंहा बर' गामियाव गेजेराव ओरैबायदि माने दावराव दावसि जागासिनो दं बैफोर गथ'फोरा एकदम सेक्स खालामनोसो सम मोन्दों नामा गासै स्टुडेन्ट बाक्साया इमान माने सात्र हन्था स्टुडेन्ट जिखुनु माने इउनिभारसिटिनि स्टुडेन्टफोरा इमान धरना होनो बाहागो लादों बै गथ' सानैया बाहागो लानो मोनदिया नङा आं बेखौसो बुंगोन आरोना बेफोरबायदि जानाङा ना लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला नोंथांमोना आंखौ बाराद्राय बुङोब्ला दा कमेन्ट सेक्सनाव रायहरगोनसो दा आङो ससे भिडिअखौ नोंथांमोनाव एक्जाक्टलि खोन्थाना होबाय नोंथांमोना ससे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादों लोगोसे सोरहाबा साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा थ' बिदिब्ला आं दिनै भिडिअखौ एसे फोजोबनोसै बर' हारि जिउ गोलाव जाथों